हेलो लोगोफोर बरायबाय आंनि भिडिअ मा जालांगोन नोंथाङा नायलांबाय थादो जोबजासिम मानोना आंनि भिडिअआ दिनैनि भिडिअआ मोनानिबो थागोन साननिबो थागोन आरोना लोगोफोर बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां स्किप खालामा जासिम नै जोंना बसआ मोनागुना न' बानायगासिनो आरोना नै मिस्ट्रि जादों ओमफ्राय नै ओरै सिमेन्ट लागायनाय नै बेयो अलम बेखौ अलम होनो अलम माने सिदा खेंख्राखौ नायग्रा आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरै बानायगासिनो जोंना बसआ हांगोमोर जालायनो मावदों खोमाया माबा फुलायदों आरोना नै खोमायाव सुनै फुलायनांबाय आरोना हांगोमोर जानानै एवरे बस थालायगोन नागुनानै मावगासिनो जोंना बस ओरै आंहा नायग्रा आरोना मा होनो लाइट थुग्रा इथा रोगानानै होग्रा जादों आरोना दायो मा होनो सान्दुं गोसा बैग्रियानो जानो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय थौसि लाखाबाय ओमफ्राय बैग्रियाबो खाथियावनो दंखायो ओमफ्राय दायो आं देनोसै आरोना लोगोफोर नै थौसिया बिराद रेजें बोलोआनो जायो आरोना मा होनो बिरलायोसो ओमफ्राय आं देनोसै आरोना ओमफ्राय आं थौसिखौ लाबाय देगासिनो आङो नै ओमफ्राय ओरैबो दङ ओमफ्राय जाग्राया बेनो लाजिलायोबो जाग्रायानो ओमफ्राय ओरै बिबार दं नै ओमफ्राय आं देगासिनो थौसियानो बोलो गैया बिरलायो बोलो ओंखारजोबसिगोन नै जाग्राया जासुलाया ओमफ्राय दोनखाबाय देगासिनो सिनि लाबोदो सिनि दैसे लाबो नै लोगोफोर मा होनो थौसियाबो बिरलायो आरोना जेबो गेब्लेया दा गावनो देबाय आं देखाला देदो दे देदो नुखायो माथो हाजिरा मावहैनाय थांद' अबेलाय हाजिरा मावो हाजिरा मावो बियो थगायदों हाजिरा मावग्रासो दंबावो आंखौ मानसिफ्राबो मुफुरनि बायदि जानानै देदो दे जासुलालानो देबावानो गाव जागोनखौनो Número. सोलोंनो नागिरदों आरोना साइकेल गोदान नै सोलोंनो नागिरदों नोंथांमोना Tawa may natalon niya daw. Awas ka kamay. Stop pagi. Hale pa sana ada sekolah be.